फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ रुपाथि मायथाइ फोरबो खुंनो थांगासिनो दङ। बेखायनो आं बानजाय आफादनिफ्राय जानानै नोंथांमोन बयखौबो बै जोलुर बादायनायाव लोब लोब फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। रुपाथि मायथाइ फालिथाय डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम डिमाकुसि स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ। बेवहाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 25 बोसोर रुपाथि